100 थाखानि नैयो नालाय सिं मानि मानसि हेलो गाइस man आंनि दिनै गोदान भिडियोआव बरायग्रोनाय जालायबाय आङो दा ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा नलबारि राजफुजायाव थांनो नागिरदों आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो माबायदि आंबो नुहैफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम थांजेननो नागिरदों आरोना नायलांबाय थादो लोगोफोरा होमबा डाइरेक्ट दा लामायाव ससे देखायलांसै आरो डाइरेक्ट फुजायाव देखायनोसै नै दा इजों गाखोलांसै आरोना बबे नलबारि लोगो राजफुजा दिनैसो फार्स्ट टाइमलै बा खनसेबो नायफेरनो मोनाखै बबे अबाव Hello, finally guys, mabayaw nolbari puja montremarbaय नायलांसै बरिया साजादों दिनैसो फार्स्ट टाइम फैबाय लोगोफोर आं देखायलांनो नाजाबाय थानोसै मा नुलाङो दा सिङाव बिथोराव थांनानै नोंथांमोना आंनि भिडियोखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब बानायना होबानो जाबाय आरोना राजफुजा नुसिगोन बेयाव फाइनालि गासै फुजा गेट मोनफैहां जाबाय फुजा गेट मोनफैबाय नै नायलांबाय था फाइनालि गेट मोनबाय नोंथांमोननो जि हायो बेखौनो देखायलांबाय थागोन आङो नोंसोर लोगोफोरा नायलांबाय थादो देखायनांगौ बाबा नै लोगोफोर माबा नायदोंमोन जोङो नै नाथुर 100 थाखानि नैयो नालाय फिसाथारलै 100 थाखानो थांग्राफोरा बारबो फैलायबाय गाखोफिनबो नांगोन नोङो जालायो दम गुदुं सिं मानि मानसिलै नालाय बिदि जायो नायलाय
Maka logofor dasar maci jam sana ini. Wah, dasarnya. Aku ini nih, Malaysia. Boleh sentar. Le sona rupa mau abi pangra mitai pangra gosumun khile bile. Betul betul pakla. Jita mau beko? Rekomanda kan pani puri dapat sanci mana? Pani puri sancoy. Güzel lan. Aste, aste, aste.
सौलाया ओइनो गाहायाव माबायदि खावना लांबाबो जेबो माबा नङा ओइनो नाय आंना हिनजावा हिरिखौनो थाबबायलै बबे दा अभार ब्रिज साजों फैबाय जोङो दा ओइनै मोनसे लांदां दा ओइनैयाव आरो ब्रिजआव मा जोंना लोगोफोर बैथिंबो माबायदि बारदोंलै नै वाह ओह यार यार ये कितनी औसम है यार अयथासार मानसि रेडि अयथासार मानसिलै बा ओंखारलांनो हागोन दा अबेथिंमोन लामाया मेना सार्कासनिथिंजाय लोगोफोर सार्कास ओंखारबाय लोगोफोर लास्ट लाबायाव फाइनालि नै मोनफैबाय ओंखारबोबाय बेनिफ्राय नै लोगोफोर जोङो गारियाव थांगासिनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बाय बाय लोगोफोर गुड नाइट